खुलुमबाय दिनै 12 नभेम्बर 2023 रबिबार फैदो खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय कुमटाइ ओनसोलनि टेङालगावआव मोनसे बिखा खामथावथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। टेङालगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाया जाहैबाय सासे आइजोआ गावनि फिसाला राहुल टेङालआ जाब्रबथाय जानानै थैनायखौ खोनानानै सहायनो हायैयाव बिखा सानाय जानानै एबा हार्ट एटेक जानानै जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय जनकी टेङाल। जनकी टेङालखौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। उत्तर प्रदेशनि हायात नोगोर ओनसोलाव सासे जौ फेनाय सुबुङा गावनि सानै गथ'फोरखौ बुनानै सासे गथ'खौ बुथारनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो दायनिगिरिया गावनि बिसिखौबो बुदोंमोन, नाथाय बिसि आरो सासे गथ'आ थैथारासै। बे समाव गथ' आरो बिमाखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय मुन्ना, 27 बोसोर बैसोनि। मुन्नाया थांनाय 5 दान सिगां सानै गथ' गोनांखा सास्तिया बेगम मुंनि सासे आइजोखौ जुलि लादोंमोन आरो जुलिनि उननिफ्रायनो बैसोर सानैनि गेजेराव मोजां सोमोन्दो गैयामोन। अदेबानि सानफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। उनावहाय बे जाथाया जादों। जाथायाव थैनाय गथ'नि मुङा जाबाय मान्नात, 2 बोसोर बैसोनि आरो जोखोम जानाय गथ'नि मुङा जाबाय मान्तासा, 3 बोसोर बैसोनि। सानै अजाफोरा सासे सुबुंखौ बुरजा खामायनो हागोन होननानै बुथारबायसो। मध्य प्रदेश रायजोनि नरसिंहपुराव सानै अजाया सासे सुबुंखौ बुरजा रां खामायनायाव हेफाजाब खालामगोन होनना थगायनानै बुथारनायनि जाहोनाव सानैबो अजाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय अंकित काउरभ, 22 बोसोर बैसोनि। सानै अजाया अंकित काउरभखौ फुजानि थाखाय गेजेरनि आसिखौ हास'ब्ला गोबां रां खामायनो हागोन होननानै बुंनायखाय अंकितआ आखाइखौ हास'दोंमोन बा आसिखौ हास'दोंमोन। बिनि उनाव साननैसो थानानै बिनि गोथै सहखौ बा अंकितनि गोथै सहखौ दुब्लि बारियाव खर' गोदोना हास'नानै दोननाय थासारियावसो बोखांनो हादों। जाथायखौ खालामग्रा सानै अजानि मुङा जाबाय सुरेन्द्र काशी, 40 बोसोर बैसोनि आरो रामु काशी, 45 बोसोर बैसोनि। रामु आरो सुरेन्द्र काशीआ अंकितखौ रां खामायनायाव मदद खालामगोन होननानै अजानि मन्त्रजों जारनानै आसिखौ हास'ब्ला बुरजा रां खामायनो हागोन होननानै बुंदोंमोन आरो उनावहाय बुथारबायसो। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय उदाल बाक्रा ओनसोलाव सासे सेंग्राया गावनि गोसोथोनाय जिएफनि थाखाय बा गार्लफ्रेन्डनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय रहित चांमा, 22 बोसोर बैसोनि। रहित चांमानि गोसोथोनायनि गेजेराव मोनसे बारहुंखा फैदोंमोन, बेहायनो रहित चांमाया बे जाथायखौ खालामदों। आसाम पुलिसनि एसटिएफ बिफाना कामरुपआव अपारेसन खालामनानै 1.2 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय बातिन आली, कलगासियानि थागिबि। मुम्बाइनि बान्द्रा वारली सी लिंकआव गंसे एसइउभि गारिया गुबुन गारिफोरखौ सौदावनानै जाब्रबथाय खालामनायाव 3 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 19 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। थैनाय 3नि गेजेराव 2आ आइजो मानसि आरो 1आ हौवा मानसि आरो जाथायनि उनाव एसइउभि गारिनि ड्राइभारआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों। इएम रनजित बसुमतारीखौ उग्रपन्थी बुंनायनि हेंथा रंगुल बर'आ एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि बेरेखा गोख्रों सोंखारिदों। किन्तु सासे हिनजावसाया जायनिखि बारग' सिफ हाग्रामा महिलारिनि बिबनां नामा होननाय खोनादों आं। बिथाङा हाग्रामा महिलारिनि मान मर्यादाखौ बहासिम लांखो मोनसे कुइसन जादों। बर' माहारियाव जों सानफ्रोमबो आइजोफोरखौ लोखिजे होननानै सिबिबोदों। बे सिबिबोनायाव बिथाङा बहाबा नङाबा बहाबा एसे गोसोम दागो फोननो नागिरदों नामा? माखासे आइजोफोरखौ सन्देह खालामनो नागिरदों नामा? बिदि मोनसे कुइसन जादों। दिनै बे बाथ्राखौ रिफारेन्सआव बिनि थाखायनो आं लाबोनो गोनां जादों। 5,000निख्रुइ बांसिन मानसिया जोंहा हारिनि थाखाय थैनो गोनां जादों। बेनि उनावसो जोंहा 3 मेकट जादों, बिएसि, बिटिसि, बिटिआर। बिटिसि सेक्रेटारियेटआ मोनसे मन्दिर बायदि, बेयो बर'नि गोथां थैजों लुजानाय मोनसे मन्दिर बायदि। बिनि मोखाङाव गां फैनानै जुदि सोरखौबा जोमोदि गादलायोबा बेयो बेसेबां हारिनि थाखाय एक्सेप्टेबल? सोरबा सोंहरदों आंनियाव जे बे मुनमुन ब्रह्म ना मा होनना बुङो, बे आइजोआ बर' हारियाव बेसेबां कन्ट्रिबिउसन दङलै होननानै। आं पार्सनेलि
आंनि बैसोआ 32 बोसोर जाबाय दिनैसिमथ' आङो आंनि केरियाराव बिथाङा माबाफोर बा बिथांजोआ माबाफोर हारिनि थाखाय कन्ट्रिबिउसन दङ होननानै आं नुफेराखै दङब्ला बिथाङा बुंनांगौ हारिनि थाखाय मा मा मावदों मावाखै आरो जुदि मावदोंब्ला बिथांजोआ बेखिना नलेजआबो गैया नामा जाय बिटिसि सेक्रेटारिनि मोखाङाव फैनानै सोरखौबा जुमुदै गादलानानै थांनाय बेराफारसेथिं सासे आइजोआ बिदि आखल आखु दिन्थिनाया बर' हारिनि थाखायनो बेसेबांबा लाजिथावना दिनै नोंथांमोना सांबादिक हिसाबै माखासे फुटिसा थागोन बैखालि बिथांनि जि जुमुदै गादलानाय गुबुनखौ बेखौ नायनानैसो लाजिनाय मोन्दों बर' हिसाबै लाजिनाय मोन्दों हाग्रामा महिलारि बिथांनि बिबनां जानायखायनो बिथाङा एमसिएलए जादों होननानै माखासेया बुंदों That means बिपिएफनि समाव एक नाम्बार बाथ्राया नेपटिजम सोलिदोंमोन नामा बेराफारसेथिं हाग्रामा महिलारि बिथां बारग' चिफ बिटिसिनि बिथाङाबोथ' मोनसे समाव बिएलटिखौ दैदेनबोदोंमोन मुनमुन ब्रह्म बिथांजोनि बायदिब्ला हाग्रामा महिलारियाबो अग्रमन्थि नामा बिथाङा जेरैबायदि बिटिआरनि मानाव गेदेर इएम रन्जित बसुमतारी बिथांखौ अग्रमन्थि होननानै बुंदों बिथांनि बादिब्ला होमबा गावनि बिगुमायाबोथ' अग्रमन्थि जानांगोन बिथाङा जि स्टाइलाव बाथ्राखौ बुंदों जेरैबायदि दम्भालि मारिनानै जेरैबायदि इग'इस्टिक देखायनानै जेरैबायदि माने बेड एटिटिउडखौ लानानै बिथाङा बाथ्राखौ बुंदों बिथांनि मथेब्लाथ' एक नाम्बार गावनि बिगुमायानो अग्रमन्थि मोनसे बाथ्राखौ आं दिनै सानदों सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभआ उग्रपन्थी आरो डेम'क्रेटिक सिस्टेमाव पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि जि सन्मान बेखौबो मिथिया नामा आरो बेनो पर्बत जरानि थाखाय एसे दुखुनांथावना जादों बेराफारसेथिं बर' आइजोफोरनि जि सन्मानखौ जाबाय माइनाव जोंनि लोक्षिफोरनि सन्मानखौ जाबाय जोंनि बर' आइजोफोराथ' बिदि सोरखौबा जुमुदै गादलाया आच्छा सोरबा पार्सनेल बा सोरबा इन्डिभिजुवेलखौ जुमुदै गादलाबाय बेखौ बबेबा मोनसे लेभेलाव पार्सनेल जुद्ध होनानै नांलायनाय होननानै मानिना लायोबाबो बे बिटिसि सेक्रेटारियेटआथ' बिथांनि बिफानि सम्पति नङा हाग्रामा महिलारि बिथांनि बिफानि सम्पति नङा बर'नि गोथां थैजों लुजानाय बिटिसि सेक्रेटारियेट बिनि मोखाङाव जुमुदै गारनो सोर अधिकार होखो हाग्रामा महिलारिनि बिबनांबानो जि गोसो बेखौनो खालामनो हायो बर' जातिया मालाबाबो सैजो खालामा बेफोरबायदि बाथ्राखौ एसेबां गोलाव आन्दलन खालामनाय मोनसे जाति एसेबां सेक्रिफाइस गोनां मोनसे जातिया सोरबा मुनमुन ब्रह्मनि बिदि केरेक्टारखौ मालाबाबो निमाहा होनाय नङा जों बर' हिसाबै दुखु मोनदों राजनितिनि बाथ्राया आलादा राजनिति खालामदों नोंथांजोआ राजनिति खालाम बिदि होननानै बिटिसि सेक्रेटारिनि मोखाङाव सोरखौबा जुमुदै मुजुद लागोन बेथ' गनायथावना जानो हाया जों बर' हिसाबै दुखु मोनदों आरो बिथाङा जेरैबायदि लेंगुवेजफोरखौ इउज खालामदों सोरबा अग्रमन्थि माबा माबि बिथाङाथ' गावनि बिगुमै हाग्रामा महिलारिखौनो बुंनाय जादों होमबा गासैबो बिएलटिनि दैदेनगिरिफोरखौ दिनैनि तारिखआव बिथाङा अग्रमन्थि होनगोन नामा मोनसे एकर्ड खालामना लाबोनायनि उनावबो बानिजाथाव बर'नि दावहारु जोहोलावजो बिथांमोना दिनै बिटिआर एकर्ड खालामनानै फैबाय दा बिथांमोनखौबो अग्रमन्थि होननानै बुंगोन नामा रायजो राजाया मोनसे डेम'क्रेटिक सिस्टेमाव एज पार माने कनस्टिटिउसन बिथांखौ दिनै बिसायख'थियाव देरहानानै इएम खालामदों बिथांखौबो जुदि अग्रमन्थि होननानै बुङोब्ला बिथांजोनि जि मेन्टेलिटि लेभेल अफ थिंकिंआ बेसेबां गाज्रि बेसेबां डार्टि माइन्डेड मानसि जागोन बेखौ बर' रायजो राजाफ्रानो मोनसे समाव बिजिरगोन आं खावलायनोसो नागिरदों बर' रायजो राजाफोरखौ बेफोरबायदि भाइरासफोरखौ एन्टि एलिमेन्ट्सफोरखौ लासै लासै बर' जातिनिफ्राय बिदाय होनांसिगौ हाग्रामा महिलारि बिथांनि दादागिरिनि थाखायनो बिथांनि बिबनांजोआबो जे ओरैबायदि माने बाथ्राखौ बुंनो हानाय जादोंमोन बेनिखायनो बिदाय होयोब्ला हाग्रामा महिलारि सोरबा बिनि बिबनांनो सोरबा बिनि कम्पेनिनो गासैखौबो बर' जातिनिफ्राय जोंनि समाजखान्थिनिफ्राय बिदाय होनांगौ आं बेखौसो खावलायदों थेंक इउ नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि